दिलीप सयकिया बिथाङा फैनानै बुंफैबाय बर'फ्रा मोननै सुबिदा लानानै दङ 6 शेड्यूलनिबो सुबिदा लानानै दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिबो सुबिदा लानानै दङ जों बिजेपि सोरखाराव फैबा मोनसे दाननानै होगोन लायनो नों सोर दाननो थाखाय हेलौ लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो फरायना लाबावबाय रायजो राजाफ्राथ' टाइटेल थाम्बनेल बा ससे इन्ट्र भिडिअ नायसोबा बुजिखाबाय जानांगौ जोंहा हारसानिनो सासे एमपि आरोना बिथाङा दिलीप सयकिया बिथाङालायनो बर' हारिखौ मोननै सुबिदा लाना दं होननानै बिथाङा रागा जोंदों बेनो जाहैबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो लोगोसेनो जोंहा 6 शेड्यूल ना बिथाङालायनो बिजेपि गभर्नमेन्टआ बिटिसि आव फैयोबा मोनसे दाननानै होगोन होनना बुंदों जाहाथे जोंनिनो बर' हारिनि बयजोंबो सिनायजानाय बिथाङा दासान्दि एबिपि आफादनि आफादगिरि जाना दं बिथां अनजालि दैमारि मेमा मा होनना बुंदों बा मा होनना फोरमायदों जाहाथे रायजो राजाफ्रा नायना लाबानो जाबाय बिनि उनाव सावरायगोन आं प्रमोद बर'खौ लोगो हमनो गोसो लरेन्स इस्लारिखौ लोगो हमनो गोसो दिपेन बर'खौ लोगो हमनो गोसो नों साथामनो लिरहरलाय होनबाय आंखौ आं वाट्सएपआव लिरहरबाय साथामनोबो आदाया 20 दिननि थाखाय न'आव दंफैयो नोंसोर साथामखौ लोगो हमनो गोसो आं साथामनियावबो साथामनि नामखौ बुंदों प्रमोद बर'नो लिरनायावबो आं बुंदों नोंथांजों लोगोसे लरेन्स आरो दिपेनखौबो लोगो हमनो गोसो लरेन्सनो लिरनायाव बुंदों नोंजों लोगोसे प्रमोद बर' CEM आरो दिपेन बर'खौबो लोगो हमनो गोसो आरो दिपेन बर'नियावबो लिरदों दिनै दिपेन बा प्रमोद बर'आ रिप्लाइ होबाय माबाया लरेन्स इस्लारिया कन्टेक्ट खालामगोन नोंखौ लरेन्स इस्लारिया लिरहरबाय आं चिफजों रायलायगोन बे रायलायनो होननाय जेबो गैया आदाया थांगबाय 20 दिन थांबाय लोगो हमफैयासै ओजों दिपेन बर'आ रिप्लाइबो होबावासै तो जों मा होनो लोगो हमनो होनायावबो थिग दङ प्रमोद बर'आ प्रट'कल दङ बे फैनो हाया किन्तु लरेन्सआ फैनो हायो मा दंमोन दिपेन बर'आ जुदि निउट्रेलब्ला गासैबो बर'नि होननानै सानदोंबा बर'फोरखौ खौसे खालामनो बुंफ्लाबाय थानाय नङाब्ला होमब्ला बिथाङा मानो रन्जन दैमारिखौ मानो लोगो हमासै दिनै गुबुन मानसिया लोगो हमफैदों दिनै मेघालयनि मानसि फैना लोगो हमफैदों अरुणाचलनि मानसि फैना लोगो हमफैदों त्रिपुरानि फैना लोगो हमफैदों गार' हिल्सनि मानसि लोगो हमफैदों दिनै मिसिंफोर नेपालफोर माबा बिहारि सिन्थायनो लोगो हमैदों अब्ला जोंनि बर'आ निउट्रेल होनग्रा जोंनि जातीय संगठन लायनो दिपेन बर'आ मानो लोगो हमायासै मानो फंसे लिरासै आंनि वाट्सएप मेसेजाव जों मा होननानै सोरखौ फोथायनो बेनिखाय आइ आफा रायजो राजा नोंथांमोन खोथाया सहज नङा दायो सोरखौ लानानै गेलेगासिनो आरो मिथिनो बाखि गैला जों दुखु मोनो नाथाय दुखु मोनदों होननानै जोङो आथिं आखाइ खजबनानै जोङो न' सिङाव थानानै थाबाय थाब्लाथ' जाला होमब्ला धंस जालांजोबगोन बेनिखाय जों दिनै बिबान लानो ओंखारनो जों दिनै बाध्य जादों जों दिनै एपिबि हिसाबै मोनसे थांखि लादों बे थांखियानो जाबाय जोंनि टारगेट आं बुंनो थाङोब्ला जे जोंनि टारगेटआ जाबाय लाइमोनफोर आरो बिमाफोर एबा आइजोफोर जों मिथिगौ दिनैनि लाइमोनफ्रानो जोंनि गाबोननि समाजनि बिगोमा जोंनि हारिनि बिगोमा जागोन बेनिखाय आरो बे लाइमोनफोरखौ गोख्रों खालामो सोर गोख्रों खालामनो नांगोन सोर दैखोनो नांगोन सोर जोंनि बिमाफ्रा बेवहाय जोंनि बिमाफोरखौ जोङो गोख्रों खालामनो नागिरदों जाहाथे गोख्रों बिमाफ्रा गोख्रों जोंनो लाइमोन होनो हायो आरो बे गोख्रों लाइमोनफ्रा जोंनि इयुननि समाजखौ दैदेननो हायो बे जाबाय जोंनि थांखि दिनै जोंनि गेजेराव जायफोरनि थाखाय हेलिकप्टाराव गाखो एमपि बानायना होबाय बे एमपिया फैनानै मा बुंफैखो नोंथांमोननि बेयाव फैथ'वाखै र' माबायावहाय बैथिंजाय सोनाबथिं दिलीप सयकिया बिथाङा फैनानै बुंफैबाय बर'फ्रा मोननै सुबिदा लानानै दङ 6 शेड्यूलनिबो सुबिदा लानानै दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिबो सुबिदा लानानै दङ जों बिजेपि सोरखाराव फैबा मोनसे दाननानै होगोन लायनो नों सोर दाननो थाखाय 6 शेड्यूला 22 बोसोर जाबाय जों मोननाया दासो नुदों नामा आरो बे 6 शेड्यूला कन्स्टिट्यूशनल प्रोविजन बेयो संबिजितनिसो जिनिस बिथाङा सिफायनो ना सिफायनो हाया बिथाङा गावनो संबिजितनि सायाव आखाइ होनानैहाय सतबांसा लानाय एमपि जानाय मानसि आरो बेनो संबिजितनि बेरेखा बुंदों जों जि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बिथाङा खोथा बुंदों जे बेखौ दानना होगोन होननानै बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जोंनो ट्राइबेलफोरनो भारत सरकारा होआखै आसाम सरकाराबो सोरजियाखै दिनैनिफ्राय 139 बोसोर सिगां भारतआ स्वाधीन जानायनि 61 बोसोर सिगाङावनो ब्रिटिशफोरासो जेब्ला बेयाव साहाफोरा सासन सलायदोंमोन बिसोरसो होलांनाय जोंनो
भारत सरकारा होआखै जोंखौ ट्राइबेलखौ बिराद अननानै होदों सानदों नामा सोरबा जे भारत सरकारासो जोंनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बानायनानै होबाय होआखै 1886 1880 मायथाइयाव जेब्ला बेवहाय सासन खालामनानै दङमोन जों मिथिगौ ब्रिटिशफोरा 1940 मायथाइयावसो थांदों अब्ला बे 1886 आवनो जेब्ला बिथांमोना आसामाव गिदिं गिदिं नुबाय जे बर'आनो जा राभायानो जा मिसिङानो जा टिवायानो जा बे ट्राइबेलफोरा जेबो हुस गैया खालि जानाय लोंनायावल' मुखुब गावसोरनि हा हुनि थाल गैया गावसोरनि राव हारिमुनि थाल गैया बिसोर बेबायदि थाबाय थायोबाथ' एसेबां सहज सरल बै गेदेर गोलाव हारिफ्रा फैनानैहाय बिसोरखौ बिसोरनि हाफोरखौ लाजोबगोन सिख'जोबगोन सानसे समाव बिसोरो आथें थोंसेयाव गसंना थानोबो हा थानाय नङा जानाय नङा जों बिदिहाय लाखिनो हाया बेवहाय मा खालामखो बिथांमोना मोनसे कनसेप्ट बानायबाय मोनसे आयेन बानायबाय जे जेराव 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 ट्राइबेल दङ बे हाखौ प्रोटेक्टेड एरिया हिसाबै लाखिबाय डेजिगनेटेड एरिया बानायना होबाय ट्राइबेलफोरनि थाखाय जे बे बिसोर डेजिगनेटेड बानायना होनाय बा प्रोटेक्टेड एरिया बानायनाय हायाव ट्राइबेल नङि मानसिफ्रा रावबो हा लानो हाया बिसोरो गावखौ फोजौना लानो हायो दा हायो आलादा खोथा किन्तु ट्राइबेलनि हाया दायो रैखाथि मोनसिगोन बेबायदिहाय बानायना होनाय किन्तु मोजां खोथाया बेनो जे भारत स्वाधीन जानायनि उनाव माने बेखौ बानायनायनि 61 बोसोरनि उनाव जेब्ला भारतआ स्वाधीन जाबाय अब्ला जोंनि आसामनि गिबि मन्त्रि मानिनां गपिनाथ बरदलै बिथाङा बेखौहाय लाखिनायसै जे साहाबा जि आयेन बानायना गालांदों ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबेलफोरा दाबो जौगाखाङाखै बेखौ जोङो लाखिनाया मोजां होननानैहाय बेखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हिसाबै रेगुलेट खालामनायसै बेल' मोजां आसाम सोरखाराबो बानायाखै बिनि उनाव जोंनिफ्राय दानखानाय सिख'नाय मा राव बेफोरो बिसोरो बेफोरखौ जेबो खालामनो हाया किन्तु मोनसे खामानि मावनो हागोन बे जाबाय ट्राइबेल नन ट्राइबेल बर' बर' बानायनानैहाय हिन्दु बाथौ माबा ख्रिस्टान माबा ब्रह्म मुसलमान बेफोरबायदि लाबोनानैहाय जोंनि गेजेराव असान्ति खालामनो हागोन गोरोन्थि बुजिलायहोनो हागोन बेनिखाय जों बेफोरनिफ्राय गोजानाव थानो नांगोन जों लुबैया बिथांमोना बेयाव फैनानैहाय दिनै जोंखौ सासन खालामगोन जों बेखौ थै जिउ होनानै नङाबालाय जोंलाय बेखौलाय मा दरखार बिथांमोनानो फैनानै सासन खालामनांगौब्ला जोंलाय मानो आन्दोलन खालामगौ बिथांमोननो हगारनोब्लाय जों गावनि शासन बेबस्था मोन्थों होननानैसो आलादा रायजो मोन्थों होननानैसो गावनि हाखौ गाव खुंनो हागोन होननानैसो जोङो बिख'दों बेयावसो जोंनो बे बेबस्थाखौ होदों बेखायनो जों दिनै गावबा गाव सोंनांगोन जे बेखौहाय सोरजिनायाव बर'लेण्डनि थाखाय दावहा नांनायाव सोरबा बिजेपि कंग्रेस नेशनेल पार्टीनि लिडारनि न'खरनि मानसिया मुंख्लं जादों नामा सोरबा बिजेपि कंग्रेसनि लिडारनि न'खरनि मानसिया जेल जादों अब्ला रायजो राजाफ्राथ' भिडिअखौ गासिबो नुनानै बुजिखाबाय जानांगौ जोंहा अनजालि दैमारि मेमा मा बुंखो भिडिअनि गेजेरजों गासिबो फारि फारि फोरमायना होखाबायना रायजो राजाफोर आं आरो मा बुंबाय थानो बाराद्राय अभार गोलाव बानायबाबो जाहाथे रायजो राजाफ्रा भिडिअखौ नायनो एसे बानाय मोनो बिनि थाखायनो आं भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला अब्ला रायजो राजाफोर नोंथाङा जुदि आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो लोगोसेनो आं बारा गोबाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।